नायसां बिदि हमनानै लोगोफोर बाब मोजां नुबायना लोगोफोर मोजां नुबायबा लाइक टाइप खालामदो दारियाबो नै माबायदियाव थायो नुबायना बा आरो नै बिथिं आं नोंसिनो देखायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय था मानो होनब्ला बेवहाय फुजा जादों नालाय बे फुजायाव मा मा बुस्थु फानदों नोंसोरबो नायलांफाबाय थादो लोगोफोर आं देखायलांबाय थानोसै एसे पिकचारा खोमसि जाबाय खोमसि नुबाय जानांगौ मानो होनब्ला दा मोनाबायना माबायदि नुदोंलै लोगोफोर नै नुबाय बेफोर गासिबो बेखौ मा बुस्थुजों बानायनाय होनो लोगोफोर दोस्राव स्टिलनि आरोना आरो नै फिसा फिसा नुबायना बेयाव दै लोंनो मोजां गाइखेर दोननो दसे सम फुजायाव बेरायफैदों बे फुजायाव मा मा दं नोंसोरनो आं देखायनाय जाहैबाय मानसिफ्रा बारा गैया आरोना नायदो नै जों दसे बेरायनोसै बेवहाय मा मा बुस्थु फानदों नोंसोरनो देखायलांफाबाय थानोसै लोगोफोर नायलांदो नोंसोरबो गोबां बुस्थुफोर फानबाय नै जोबोद मोजां मोजां आसान फायदों नै बेफोरनि हमग्रा खर' हमग्रा फाननो हायाखै बिक्रि हयनाय जोबोद मोजां ना लोगोफोर नायदो नै बिबार बे बिबार फाननाय जायगा बरिया बरिया बिबार फानदों नै प्लास्टिकनि बुस्थु जोब आरोना बे मोनसे महामाया आरोना बे महामायानि दालाय मन्दिर बेवहाय जोङो दसे सम फैदों बेयाव नुबाय नै नागरटलाया नायदो नै बिराद गोजौ गासिबो सना रुपा गासिबो फानजोबनाय आरोना बेवहाय साइजफ्राथ' सना रुपानि नै मा मा जिनिस फानदोंथाय गासिबो खिन्थाजोबनो हालालै लोगोफोर बे गासिबो हिन्जावफोरनि देलायग्रा मा मा बुस्थु दंथाय अयथासार बुस्थुफोर दंखायो नै आसान थासान माबा माबि नै मानसिफ्रा बारा गैया बे फाननायफ्रा हले अयथासार बुस्थुफोर दं आरो नै बबे जायगानिफ्राय लाबोनानै फानखोलै गासिबो देलायग्रा जोब आरोना हिन्जावफोरनि नुबायना नै मालाफ्रा जा गिदिर गिदिर आरो नै आसान नै जाग्रा लोंग्रा गासिबो दाउदै नै दाउदै फानदों चाउमिन किमान प्लेट 40 थाखा प्लेटनो चाउमिना अलप पिছত खायजाम हा र' मना नायना एथियाव दाबो बानायाखै जाहैदों दसे उनाव जानोसै नै लोगोफोर बिथिंबो बेग फानदों मा मा बुस्थु फानदों नोंसोरनो देखायनोसै आं बेवहाय दसे सम जोङो बेरायफैदों नालाय हिन्जावफोरनि गासिबो देलायग्रा जोब गासिबो बेफोरबायदि बुस्थुफोरखौथ' जोंनि बर' मानसिफ्रा फानाना गुबुन हारिनि मानसिफ्रासो कम्पानिफोरनिफ्राय लाबोनानै लाब जायो 100-200नि लाबोनोसै 400-500नि फानसै आरो नै बेहाय उन्दैफोरनि हिन्जावफोरनि देलायग्रा जोब बांसिनानो हिन्जावफोरनि देलायग्रा जोब आरोना मा मा बुस्थु दंथाय खिन्थाजोबनो हालालां लोगोफोर नोंसिनो एकदम प्लास्टिकनि बुस्थुफोरखौनो बानायजोबनाय आरोना बेफोर इन्डियायाव बानायनाय ना चाइनायाव बानायनाय जाखो मालफ्राबा दा जापानाव बानायनाय गासिबो हिन्जावफोरनि गानग्रा जोमग्रा जोब आरो नै बिथिंबो बेफोरबादि
बुस्थुफोरखौथ' जोंनि बर' मानसिफ्रा फाननाय मोनब्ला बेफ्रावबो फैसा खामायनो हागौमोन। आरो नोरैबो दंलै लोगोफोर, नैबेथ' कार्टुन सल दरपेन डिजाइननि कार्टुन दरपेन फाननाय जादों उन्दैफोरनि लिरग्रा माग्रा आरोना। आरो नै गासिबो प्लास्टिकनि जोब लोगोफोर। गाखोखांबाय आं लोगोफोर, माथो बिराद मोजां मोनो, गारख्लायनाय बादि मोनखायो बे नागरथलायाव गाखोबाना। नुबाय लोगोफोर, बे आं नागरथलायाव गाखोदोंमोन, गारख्लायनाय बादि मोनखायो आरोना। ओरैबादि स्पिड गोजौआव आराम मोनलायलायो, मोदोमखौ रेजें खालामनानै गाखोनांगौ, नङाबा गारख्लायनाय बादि मोनो। आरो सोरबा सोरबा गाखोफेरैबाथ' फिउ थांगोन आरो गारख्लायनाय बादि। उन्दैफोरखौ लानानै गाखोनायदोंमोन आं, उन्दैफ्रा ओंखारबाय, गाखोनो हाया, गियो जाहैदों। ओरै फै। दिनैसो नागरथला गाखोफेरनाय नायबायलां लोगोफोर, जा मोजां मोनो माथो, गोजौ, बिराद गोजौ, बहायबा गोजौआव दावखोनाय बादि मोनो आरो गारख्लायनाय बादिबो मोनो आरोना। जेसेबां खर' सालायो एसेबां मोजांसिन मोनो माथो। दिनैसो खनसे गाखोफेरनाय नायथारबाय आं, जन्मनिफ्राय आरोना गाखोफेरनाय नायथाराखैमोन, जेरावखि जाया खालि नायनानैल' थायोमोन। मानसिफोर गाखोनायखौ आं दिनै गोसो जाना गाखोथारबाय।